लोगो नोंथांमोना खासियाव गिदिर गिदिर नाय नामा थ' आङो जिथुनिखि मन्दिराव फैदोंमोन बे मन्दिरनि सेरावनो बे हाखर मोनसे गिदिर दङ आरोना बे हाखर गिदिराव माने मेरला खासेव दङ आरो मथा मथि आं सोंदोंमोन 2000सो खासेव दङ आरो नेबा गिदिर फिसा माने गासैबो लोगो नांनानै आरो बेयाव नाफोरा थारमाने बुजिजोबनाय जाबाय खासेवखौ बेफोरबायदि बामोना लिंनाय लोगो लोगो माने नाफोराबो एकदम जग' जग' फैयो आरो बे दा थिं माबादों ना खासेव फैबाय थादों दा बामोना लिंहरबाय थादों ना थ' जाय खासेवखौ लिंबाय थादों बेयो थारमाने नैबे मन्दिरनि गोदोर फुजारि आरो ब्राह्मन नोंथांमोना जिथुनिखि मन्दिरनि जिथुनिखि नैबे हाखरखौ नायबाय थादों नैबे हाखरा जोंफोरबायदि नर्मेलि मानसिफोरा जावनाय नङा आरो बे हाखरा सिगांनि राजा गिदिर बेफोरो जावनाय आरो आं सोंनाय थांदिया माखौ जावनाय जास्ट सोंफ्लांदोंमोन आरो आं बे हाखराव माने मैदेरा जुदि हाबख्लायोबा मैदेरा गब'यो ना गब'आ होनना सोंदोंमोन आङो थ' मैदेरालाय माखाय इयाव माने गेजेराव माबायानो एख' हायानो गैया होनदों आरो एकदम सब गब'लांजोबगोन आरो इयाव गेजेराव माबा फुरा पातालाव मोनहैगोन आरो फुरा पातालजों कानेक्सन आरो गेजेराव खुनु धरननि माबा गैया आरो थारमाने अखा बिराद हाबाबो लोमसारालाय थारमाने इयाव दै सिंथिं एखे लेभेलाव थाबाय थायो आरो हाखरा नैबे नै नाफोरा एकदम बिस्कुट जादों मेरिगल बिस्कुट गारना होदों बिराद गिदिर गिदिर ना दङ माने खासेवखौ लिंबाथाय नायासो फैग्रो नै जुम खालामना होदों खासेव मासे फैगासिनो दं नै गांला गलाब खाथियाव सौबाय नै थिग गोदोर खासेवा मानै फैखाबाय मानै खायो माने खासेवा मानसि गिखाला नै ब्राह्मणनि आखाइनिफ्रायनो बिस्कुटखौ जालाङो ब्राह्मणदो बरायनो जायो आरो गद'आबो माने बहुत गोलाव ओंखारो माबाफोर जानो नागिरबा हानहरबाथाय हाबलांजोबफिनो नोंसोरसो नोंथांमोनाबो बे मन्दिराव खुलुमनो फैनो हागोन जायखिजाया बारावनो समबारखालि बांसिन मानसि जायो नैबे मन्दिराव नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि पद्मजार होननाय मोनसे जायगायाव दङ आरो पद्म मन्दिर नामा पद्म मन्दिर ओमफ्राय जायगाया पद्मजार नैबे आन्द्रि घाट होनो ना नैथिं गरेस्वरनिफ्राय एसे दावखोनानै गरेस्वरनिफ्राय मथा मथि गुवाहाटि रडआव एसे दावखोनानै गेरुवा सक होनो गेरुवा सकनिफ्राय सानजाथिं फैबाथाय आन्द्रि घाट मोनो आन्द्रि घाटनिफ्राय आन्द्रि घाट जिथुनाखि मोनसे गिदिर सक माने टाउन बायदियानो आरो फिसा फिनला सक बायदि थ' बेनिफ्राय एसे मथा मथि 4 किल'मिटारसो जायो आरो बेनिफ्राय खोलाथिं दावखोनानै सानजा आथिं दावखोनांगौ बे पद्मजार मन्दिर आन्द्रि घाटफोरावनो सोंबानो नोंथांमोना मालाबा फैबाथाय आन्द्रि घाटफोराव फैबानो बर'नि खिथानांगोन मानसिफोरा बेनिफ्राय बे मन्दिरा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मथे मोनबा हाखर गोनां बेफोरबायदि हाखर गिदिर गोनां मन्दिर दं आरो जिथुनिखि नैबे पद्मसारनि पद्म मन्दिर बायदि थ' उदालगुरि डिस्ट्रिक्टआव मोनबा मन्दिर दङ होनदों आरो नैनि ब्राह्मणआ খুৰা কেইটামান আছে বহুত আছে ন माने दा खासेवफोरा बारा फैयाखै दानियाव अनलि मानैल'सो फैदों खिन्थु इसोरनाबो मोनसे फैनाय सम दङ आरो फिसाफोरा एसे मोना माने सान हाबनायनि सिगाङाव मोना बेफोरबायदि समावसो फैनो आरो जिमान फिसाफोरा दं माने गोरलै बेफोरो খাসয়ে
ভিডিও কৰিছে এবাৰ हाखा गथ' फिसाफोरा बिराद खायसोलै इसोरथ' माने खुलुमनो फैदोंमोन आरो बाट खिन्थु आङो बेयाव खुलुमनो थाङाखैमोन बे मन्दिराव जिथुनाखि मन्दिरनि वेरिं खामानिखौ लादोंमोन आरो जोङो थ' बेयाव थांनो माने बेयाव खासियाव ओंखारनो होननायखाय आंबो नायनो होनना फैबाय आरो हाखरथिं মই দেখিছোঁ মই কালি দেখিছোঁ মই বগাটো দেখা নাই কালি এখন আহাই নাই কিয় নাহিমে কালিনো ক'ত বগাটো ক'ত আহিছে তো যোৱাৰ পিছত আমি নাই দে বিস্কুট নিদিয়াকে বোলে আহিছোঁ আমি দেখোন বিস্কুট পৰিয়াল হৈ গৈছোঁ নহয় পাৰলে উঠি অহা নাই নহয় এতিয়া হাতো এটা ঠাইতে নাখায় नोंथांमोनखौ आं बे मन्दिरनि सोरगिदिंखौ एसे देखायनानै मिथिं मा दङ थ' गेटफोरा इमान मोजां जायाखै गेटफोरा पुरानायानो सिगांनियानो बेफोर भराल न' नैबे आरो गेट बे लामाफोरखौ दा गभर्नमेन्टआ लाबाय नै गेटफोरखौ एख' कालार सालार रं सं फानाखै आरो नैबे जिथुनाखि न' नुदों बियो फायराव थायो आरो नैयाव नै फायराव थायो जेनेबा मन्दिराव आरो नैबे न'खरा बिराद गिदिर खाथिनि नुनाया आं नोंथांमोनखौ बुंखानायमोन आं नैबे मन्दिराव खुलुमनो फैयाखै थ' जों वेरिंनि खामानि मावनो फैदो नै फेन लाइट बेफोरखौ लगायनो फैदो आरो नैबेनि जिथुनाखि वेरिंनि बिल्डिंनि जिथुनाखि साब धालाय होदोंमोन थ' जिथुनाखि साब धालाय होनाय सिगाङावनो जोङो पाइपखौ गारदोंमोन आरो रडखौ जिथुनाखि फिटिं खालामोना बे फिटिं खालामखांनायनि उनावनो जोङो नैबेनि जिथुनाखि पाइपखौ गारदोंमोन दा पाइपखौ गारखांनानै नैबे साब धालायखौ जिथुनाखि धालाय खामानि कमप्लिट जाखांनायनि उनाव दा जोङो फेन आरो लाइटखौ लगायनो फैदों आरो नोंथांमोना जिथुनाखि खासियाव नायदोंमोन नैबे हाखराव नायदोंमोन आरो नै मन्दिरजों नांजाबफानायखा आरो नैथिं जेनेबा प्रसाद एसे होदो ब्राह्मणा प्रसाद एसे जादों आरो नैबेनो मन्दिर आं मुर्तिखौ नोंथांमोनखौ एसे खिथिहरनो र' भितराव खोमसिना लाइटबो गैया नै जुम खालामना खिथिदों आं माने पद्मापतिसो होनो खोमा बे मुर्तिखौ आंबो मिथिया आरो आन्दाज आरो नैथिं थिग गिदिर दंफां दङ आरो बे दंफाङाव फुजा खालामो थिं खार मोखौ मासे दङ आरो नैथिं मन्दिरनि मोखाङाव मोननै मुर्ति दङ आरो आं मा बुङो मिथिया दै आरो बेयाव दुर्गा फुजाबो जायो बै पिंक कालारनि बायदि मन्दिर न'निया बेयाव दुर्गा फुजा जायो नैथिंनिया आरो नैफोरो मन्दिर फिसाफोर बेलेग मुर्ति दंसै नैबे मन्दिरा दुर्गा मुर्ति जायो दुर्गा फुजाबो नायनो फैनो हागोन नोंथांमोना गोसो होयोब्ला जोंना खामानि मावनानै मोनादोंमोन थ' लास्टआव खंख सुनाय खोनासंनो बाल जोंना लास्टआव फुजा होनाय आरो बिराद गोसाव खादों दै लोगोफोर